हेल' लोगोफोर, जों माने दा न' बिराद खामानि मावगासिनो दं दायो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो नैबे आइलड नार्जारिनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन दिनैनि सानाव बरायनाय जाहैबाय आरो आंनि गोरबो सिंनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिबो नायगिरि साफ्रामनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाहैबाय। दायो लोगोफोर, दा नोंथांमोना नायलांदो माने जोंहा न'खर खुंनायावनो बिराद जारला जानायखाय जोङो माबा मोनसे जि दानानैबाबो एसे एनै बेटारि गारि सालायनायबाबो जों बिदि जानो थाखाय जों सानसेयाव बिदिनो हाजिरा बेसेबां मोनो जों दा बेखौ खालामनो नागिरगासिनो दं। दायो लोगोफोर, नै जों माने खामानि मावगासिनो दं आरोना। दा नै लोगोफोर बिदिनो खामानि मावगासिनो दं, बिदिनो बिफां दानफायदां, बिदिनो खामानि मावासै, बिदिनो गारि सालायासै, बिदिनो मावनानै सि दानो थाखाय बेखौ खालामदों। एकसालिया होनो लोगोफोर, दा बेवहाय मोनसे बेजोंनो न'खर खुंनांगौनि थाखाय आरो फिसाफोर फोरोंनांगौनि थाखाय आरो गाव गावनि उदैनि थाखाय जोङो सासेनाव सासे जायाबा सासे बिदिनो खामायनानै जानो थाखाय जों लाहार फाहार खालामदों लोगोफोर। दा माने बुजिसिगोन लोगोफोर। फाइनालि लोगोफोर, नै दा नै बाहाय माने सि दानायनि बिसोरो माने खुन्दुं बबिन मारिगासिनो दं दायो जों बाहाय माने न'आव जोंहा बिदि न'खराव सोलिनांगौ जुनै एफा एफा जों मावना जानांगौनि जुनै जों दा बे खामानिखौ मावनो थिरांथा लाबाय। दा नै खुन्दुं थुनग्राफ्रा मानसिफ्रा नै लोगोफोर बिराद मोजां मोजांथार। दा बिसोरनो सि दानानै बिथांमोनहा फाननोसै, बेफारि खालामसै। दा जों नै मावगासिनो दं आरो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो। दा जों मा मा खामानि मावो, बेस्थ' दिनै गारिबो सालायासै लोगोफोर। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो बिदिनो गोदानाव फैनोबा साबसक्राइब खालामदो लोगोफोर आरो शेयार खालामदो आरो लाइक आरो कमेन्ट्स हरदो लोगोफोर। दा अब्ला नायलांदो। नै एक्सुवेलि लोगोफोर, नै दा संसार जानायाव माने गोबांथार बिदिनो नाना बाना खामानि सोलोंनांगौ जानानै फैयो लोगोफोर। बेबादिनो गाव गावनि उदैनि थाखायनो आरोना, सोरनिबा खाफालाव नर्मालाव, सोरनिबा खाफालाव खस्थ'आव, सोरनिबा खाफालाव बिदिनो माबा मोनसे खामानि मावनानै जानांनाय। दा बेनिखायनो नैबे आइजोआबो बेबादिनो नै न' मिस्ट्रि मावदों। दा बिथांजोआनो आरोबाव नै हेड मिस्ट्रिबाव लोगोफोर। दा बिथाङा मावगासिनो नै माने एसे मोजाङानो लुयो आरोना। दा बेखौ माने लाबोदों आरोना बिदिनो न' मावनो थाखाय। दा नै बिथाङा बिराद गोसो होना मावदों नै लोगोफोर। अब्ला हौवाफोरनि खामानियावबो गोबांथार आइजोफ्रानो बेबादिनो खामानि सोलोंनाय दं लोगोफोर। सोरबाबा जिसिपि सालायनानै जानाय, सोरबाबा गारि सालायनानै जानाय, सोरबाबा न' मिस्ट्रि मावनाय। दा आइजोफ्राबो माने हाबाय आरोना बिदिनो माने न'खर खुंनो थाखाय लोगोफोर। दा नै जोंहा हौवा मानसिफ्रानो बिदिनो बिनि हेल्पारसो जाबावबाय लोगोफोर। नायदो लोगोफोर, दा लुगासिनो बिथाङानो। दा जोंबो बिदिनो सोलिनांसिगोन बेबादिनो, हौवा नङाबा हिन्जाव बिदिनो नाना रोखोम सासे नङा सासे। दा अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन लोगोफोर। नोंथांमोनहा नेनानै थादो फैगौ समफोराव आरोबाव बिदिनो नोंथांमोन बयजोंबो लोगो मोनलायनाय बायदि। आरो लोगोफोर,
बिदिनो आंहा इसिबां माने फुल बिदिनो बेरायनो हानाय मोनसे केपासिटिबो नङा लोगोफोर। बिदिनो फिसा फिसा भिडिअफोर लानानै फैयो आं बिदिनो माने सोलाबनाय समावहाय। दा नोंथांमोनहा बे आंनि भिडिअखौ नायनानै जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो लोगोफोर आरो शेयार खालामना होयो। अब्ला थेंक इउ लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय।